गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि फुंबिलिनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायग्रोना लाग्रोबाय। दिनै 3 आगस्ट दिनैनि सुंद' खौराङाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि गिबि खौरां दङ। इउपिपिएलनि गोहोआ बारानिफ्राय बारा जौगागासिनो दङ। इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिपिएमनिफ्राय इउपिपिएलआव हाबफैबावबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबानो जादों धुबुरीयाव बिजेपिनि मुङै रां जाख्ल'नायनि दायाव सासे आसाम पुलिसाव साख्रि मावग्रा सासे मावथिआ एरेस्ट खालामजादों पुलिसजों। सुबुंनिफ्राय मिथिनाय बायदिबा आसाम पुलिसाव मावनाय रकिबुल हुसैना बिजेपिनि दल होननानै अरुणोदय बिथांखिनिफ्राय 1000 खरै रां जादों होनना मिथिनाय जादों। थामथि रादाबानो दङ। फैगौ 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन बे थानाय नंला होननानै फोसावदों सोलोंथाइ बिफाननि डक्टर रनेश पेगु बिथाङा। ब्रैथि रादाबानो दङ। दासान्दि जोंनि बर' हारियाव दानथारलायनाय सुथारलायनाया सोराङाव फैदों। थिग बिदिनो गोबौ हाथियारजों बुथारनानै गालांजादों सासे राकेश औवारी मुंनि सासे सुबुङा। बे जाथाया जादों धेमाजि जिल्लानि गगामुख 1 नं खोरोमगुरि गामियाव। मिथिनाय बायदिबा जाथाया जादों थांनाय बिस्थिबारखालि हरनि समाव होननानै। बे हरनि समाव राकेश औवारीया बाहेरायाव ओंखारनो होननानै ओंखारलांनाय समाव न' फारसे गिदिंना फैफिननायनि उनाव न'खरनि सुबुंफोरा नागिरलाबायनायाव न' खाथिनि फख्रियाव दैयाव थै गोजा जानाय नुनायखाय राकेश औवारीखौ फख्रियाव बोखांनो हायो होनना मिथिनाय जादों। नाथाय राकेश औवारीखौ सोर बायदिया बिदि बुथारना गालांखो खारसि बिसि, नाथाय दायनिगिरिखौ दाबो हमनो हायाखै होननानै बुंनाय जादों न'खरनि सुबुंफोरा।